Hi guys, welcome to my YouTube channel. So guys, आं दिनै बेरायलायनोसै आरोना आंनि साफ्रि स्कुटिजोंहाय गाइस नैबे आंनि साफ्रि स्कुटिजोंहाय थांसैलाय आरोना गाइस नायनो हागोन दायो मा जायगायाव बेरायनाय जायो गाइस ओरैनो थांनायनिसै आरोना बबाव सहैयो मिथिया आरोना आसखासो गाइस आङो हारसिं दिनै होलांसैलाय आरोना गाइस आंनि साफ्रि स्कुटिजोंहाय लोगोफोर गला जायगा बेरायनोसै आरोना दिनैबो इन्टारेस्ट मोजां जायगा नुगोन आरोना दिनै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम गोसो गोथारै अननानै नायलांदो लोगोफोर मा जायगा बेरायहैयो आङो लोगोफोर गलानो होलांसै आरोना दिनै गाइस मजा इन्जयखा दिनैनि भिउआ माने मा जायगा बेरायगोन गाइस नोंथांमोना नुगोन आरोना दिनै इन्जय खालामगोन आंनि साफ्रि स्कुटिजोंहाय लोगोफोर नायलांदो आं दा थांबाय थानोसै आरोना ओरैजाय गाइस लेट्स गो नैयाव मा बाइक दं नै डमिनार नामाथाय गाइस नायनो हागोन ओरै थांबाय थानोसै आरोना आं लेट्स गो लोगोफोर स' गाइस नै ओरै थांसै आरोना दायो नायनो हागोन गाइस ओरै बेरायनोसै गाइस आङो लोगोफोर नै बाइकआ नै गारि खारफैगौ दै गारिनिफ्राय नै मा बाइक इयो नै गाइस खिथु गोजौ डमिनार गाइस डमिनार न'फोरखौ नायनो हाला एबार भिउफोरखौ जायगाफ्रा फैफेराखै आङो गाइस गोदान लकेसन गोदान जायगा आरोना गाइस माजबाद उदालगुरि जायगा आरोना गाइस मोजा न'फ्रा नै गाइस बिल्डिंफ्रा माजबादनि जायगाया थांबाय थागोन गाइस जों माबा मोनहैयो नायलांबाय था नायलांबाय था गाइस मायाव थाङो आङो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना माखासे आरोना दायो गाइस गारियानो जाया आरोना गाइस आंना गाज्रि मावो आरोना खर'खौ दानि गोदान होबाय आङो मोजाङै जाजोबबाय खर'आ ओमफ्राय दा गारिया मावो आरोना इन्जिनाहाय थिग नङा आरोना गाइस बिराद गाज्रि मावग्रा जाबायलै गारिया आंना नै इन्जिना जाला आखारे संबायनाय जाखाया आरोना गारिया माने इन्जिना बिराद मावो खर'आ खस्थ' जाबाय गाइस जेब्लाबो नायलांबाय थादो गाइस मायाव थाङो मा जायगायाव थाङो नायलांबाय था गाइस भिउफ्रा गोलैगोन एसे मोजां सालायाबा गोलैगोन आरोना बिराद मावखायो फाग्ला मावखायो आरोना गारियानो गाज्रिलै लोगोफोरबाबो थांबाय थानाय गाइस नायलांबाय था मा सफैखो एबारहाय थांबाय थानाय आरोना जाखाया गारिया फाग्ला जायगा मोनबाय एबार गाइस स' गाइस आं दा फैयै नैबे लामायाव मोनफैयो आरोना माने नै ओरैजाय थांला आं ओरैजाय गाइस आंना बेयाव लाखिना दंफैयो दा आं ओरै थांनांगौमोन आरोना दा थांला आङो इयावनो थाथ'बाय आं हारसिं दा नै ओरैजायनिफ्राय फैदोंमोन आरोना गाइस आङो ओमफ्राय दा खर'आ जाला नै ओरैजाय थांनो सानदोंमोन आङो लामाया ओरै भिउआ मा मोनलांगोन गाइस दा आं ओरैजाय थांथ'ला आङो लोगोफोर दा ओरै थांफिननानै मोनसे जायगा दङ न'फोर बायदिसिना जायगा दङ बिथिंजाय दा एसेयावनो खोन्थाहैनोसै गाइसना बिल्डिं दं आरोना न' मोजां खोन्थाहैनोसै लोगोफोर बिथिं बेरायनोसै आरोना आङो मोनसे जायगाथिं बेलेगथिंजाय दा गाइस खर'आ आंना जाला ना माने खर'आ गोदान होबाय माने ओमफ्राय इन्जिना जायाना ओरै खायलें खुइलें मावोना हेन्देला एकदम ओरै मावोना एकदम बाब्राबखायो ओमफ्राय इन्जिनाबो सार्भिसिं होबासो जासिगोन गारिया माने अबस्था गैला नालाय गाइस गारि मोजां नङा नालाय ओंखायनो थांथ'ला आं दा लोगोफोर ओमफ्राय दा ओरै थांफिनसै दा
मोनसे जायगायाव दा नायलांबाय थादोंलै आरोना लोगोफोर लेट्स गो स' गाइस आं दा नै ओरै थांनायसै आरोना नै बेजों न'फ्रा नै गाइस नायनो हागोन गोगोम गिदिर गिदिरखा आरोना माहाजोनल'खा गाइस न'फ्रा नै लारि लारि बरियाखा नै जायगाफ्रा बरिया बर' गोजा आरोना गाइस बेजोंहाय बर'बो दं लगायमोन्देर आरोना गाइस नायनो हागोन लोगोफोर थांनि आङो नै थांसै आरोना गाइस नायनो हागोन न'फोरखौ गिदिर गिदिरनो मोजां गाइस बरियानो मा गामिथाय मिथिया आंबो माजबाद खाथियावनो आरोना टाउन खाथियावनो जायगाया नै डेभलप आरोना लोगोफोर माहाजोन वाव स' गाइस दा फैनो मा मोनफैखो ओरै नायनो हागोन न'फ्रा नै बिल्डिंफ्रा नायनो हागोन लामा गैलादां गाइस गामि गोजा नालाय न' गोजा नालाय जेबो गैला नै ओरै मा सहैगोनथाय लोगोफोर नै टाउनसो मोनहैसिनदां ओरै फाग्ला फैखायो आरोना मा बुंनो लोगोफोर नंगौ टाउनसो मोनहैमारसिगोन ओरैजाय आं दा लोगोफोर गिदिंफिनसै दहाय फैनायजों बेलेगजों थांफिनसै आरोना जेराव फिसिनोसै र' टाउनसो मोनहैसिगोन ओरैजाय दा आं गिदिंफिननोसै गाइस जुदि जेबो गैला नालाय गाइस दा आं ओरै गिदिंनानै ओरै थांफिनसै आरोना स' लोगोफोर आं दा थांफिनसै आरोना गिदिंलांफिनसै बेलेगथिंजाय थांसै आरोना आङो दा गाइस ब्रेकबो गैयालै गारियाबो बिराद खस्थ' गाइस ब्रेकआनो गैया आरोना मथेथ' बिदिबो लामा दङमोनदां ओरै थांनाय नायनाया ओरैजाय दहाय नै ओरैजों फैदोंमोन ना बिदिनो थांफिनगोन दा नै ओरै थांनाय नायनाय आरोना आङो गाइस बावदों आरोना गाइस बावलाबायनाय जादों आं दायो ओरैजों ओरै फैनानै थांसै आरोना खालामबाय आरोना बेलेगथिं गिदिंलांसै आं दा गिदिंलांसै आरोना आं दायो ओइजोंसोमोन आरोना लामाया नैजोंसो आरोना गाइस नै ओरै थांनायनि आं दहाय नैजों फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा नै ओरै थांनायसै आरोना ओरैबो लामा दं नालाय नै बिदिब्लालाय ओइ गाइस नै बानायगासिनो माबा सहैगोन मागोन मिथिया आरोना गाइस ओरै थांनोसैलाय रास्ता सिथ' लामा दङ नै ओरै थांसै आरोना आङो लोगोफोर एबार नायलांदोलाय बेरायलायबाय थानोसै आरोना न'आव गामिनो गिदिरथारना बर'बो दङ गभर्नमेन्टआ थाजा न'फ्रा बिल्डिंफ्रा मा सहैगोन आरो होलांलायनोसै आरोना थाङै थुङै टाउनसो मोनहैफिनसैदां आरोना बेजों गाइस गाइस दा नै बेजों मा मोनहैगोनथाय न'फ्रा गोगोम मा मोनफैखो बेजोंलाय दानाबा स' गाइस बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअआ बेरायला जोब्बाय आरोना माने फोजोबनाय जासिगोन बेखिनियावनो माने दा जोब्बाय आरोना बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौहाय लोगोफोर अननानै जागायजेननायनिफ्राय लाना जोबसिन आं केकेआव दा नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामना होदो जाय जाय खालामाखै ओमफ्राय लाइक कमेन्ट ओमफ्राय शेयार खालामना होलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय गोसो गोथारै
नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअ लाबोफिनसै आरोना आं लोगोफोर उनावहाय दा लोगोफोरनाव अननानै साबस्क्राइब खालामना होदो दा बेनोमोन आरोना बेखिनियानो लोगोफोर दाथ' मा बुंबावनो बेखिनियानोसै आरोना लोगोफोर बाय बाय